सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। आं दाखालि 27 जानुवारियाव इनकाम सार्टिफिकेटखौ माबोरै एप्लाइ खालामनानै दिन्थिदोंमोन मोनसे भिडिअआव। बिनि उनाव आं रेशन कार्ड नङाबा सेलारि स्लिप मोनसेबो आपल'ड खालामाखैमोन। बेखौ बिनायलाय आं रेशन कार्ड आपल'ड खालामदों। बे भिडिअखौ आं मैया हगारदों। नोंथांमोना गोसोबा नायनो हागोन। बिनि लिंकखौ आं आइ बटनाव होना होगोन। दा बेखौ आपल'ड खालामखांनायनि रेशन कार्डखौ आपल'ड खालामखांनायनि उनाव दा कमप्लिट जाबाय आंनि इनकाम सार्टिफिकेटखौ आं बेखौनो दिनै डाउनल'ड खालामनानै दिन्थिगोन बे भिडिअनि गेजेरजों। फै बिदिबा भिडिअखौ नायलांसै। आं क्रोम ब्राउजारजों बानायगोन बेखौ सार्च खालामसै सेवा सेतु। ओमफ्राय नैबेनो गोजौनि साइडआनो नैबे सेवा सेतु .assam.gov.in आव क्लिक होनोसै आङो। ओमफ्राय बे गाहायाव फैनानै लगिन जानोसै। आंना आइडि दंखायो बेनिखायनो आं लगिन जागोन। नोंथांमोना जुदि आइडि खालामनो रोङाबा आं सिगांनो मोनसे भिडिअआव बानायनानै दिन्थिदों। बेनि लिंकखौ आं नैबे आइ बाटनाव होनानै होगोन। लोगोसे डिसक्रिपसनावबो मोनगोन। नोंथांमोना बेखौ थांनानै नायदो मारै रेजिस्टार खालामो बेखौ नायनानै खालामबानो जाबाय। आंना आइडि दंखायो बेनिखायनो आं डाइरेक्ट लगिनल' जानोसै। लगिनाव होनानै नैबाव ओंखारबाय नै बाव इउजार नाम होदो ओमफ्राय पासवर्ड होदो ओमफ्राय लगिन जादो। आं लगिन जाबाय नै। दाना गाहायाव फैनोसै। नैबेनोमोन बे गेजेरनिया। ओमफ्राय डाउनलड सार्टिफिकेट ओंखारखाबाय नै। बाव सेना होनसै आङो होमबानो डाउनलड जासिगोन। नै PDF भिउआर जों नायनो हासिगोन। नैबेनोमोन। नैबेनो आं प्राइभेसिनि थाखाय ब्लार खालामनो होबाय। बिनि थाखाय बयनावबो निमाहा बिबाय। आंना बेखौ 27 आव बानायदोंमोन। 12 दिनसो जाबाय। नाथाय बिनि डेटआ 7 दिननि गेजेरावनो जायो जानाया। आंनिया डकुमेन्ट्सआ मोननै प्रब्लेम जादों आंना। सिगांनिया मोनसे डकुमेन्ट्सआ क्लियार जायाखै। बेखौबो आं डकुमेन्ट्स मोजां आपल'ड खालामफिनदों। आरो उनाव मोनसे प्रब्लेम जाबावदों। बियो सेलारि स्लिप बिदों नङाबा रेशन कार्ड आरो बेखौबो आपल'ड खालामनांबाय। बिदिनो 12 डेससो जाबाय। बिनि गेजेरावसो जादों आंनिया। नोंथांमोनाबो गोसोबा बानायनो हागोन बेबायदिनो नांगौबा इनकाम सार्टिफिकेट। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।